जाबावगोनथाय आंजों नांनाव माबा मोनसे थांखियानो दङ नां माबा मोनसे मावनानैनो जानो हागौ नांनाव टेलेन्ट दङ नांनाव महर दं नांनाव सेंग्रा फोथायनायनि गोहो दङ ना सेंग्राफोरानो आंखौ मोजां मोनो खालि उन्दुनोल'सो रोंगौ आङो हरावबो उन्दुयो सानावबो उन्दुयो आरो उन्दुनानैनो मेंगुलायो आरो मेंनायनि थाखायनो फिन खेबसेबाव उन्दुनांगौ जायो मबाइल नायनायखौथ' दा बुंसै बाला बे गसाया मा साननानै मानसि महरै दानानै हरखो आंखौ मोसौ बोरमाबाबो गांसो जायै जायै थानो हागौमोन दा मानसिसो जाबायना मालाय मावनाया मावदों दांनाया दांदों बेरायनाया बेरायदों आंहालाय माथो जेरावबो उदाया बाला मारै मा जाबावनांगौ जाखोबाला आंनि जिउआलाय आंनि फिउचारालाय मा जाबावगोनहाय थै बाला दरखार गैया रिल्सखौनो नायलायनोसै आं